खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बायदि बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। नंगौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मंगलियान दालाय एबसुनि सिङाव थानाय औवाबारि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो साखाफारा जादों। बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर मिजिं दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला बे गेलेनायखौ फैगोन 20 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम 7 साननि थाखाय जागोन आरो दख'राजों खुंजानाय बे जोलुर गेलेनायाव दख'रानि सिङाव थानाय गासै मोन 12 दालाय आफादफोरा बाहागो लागोन आरो बेनिनो गिबिसिन बेखेवनाय हाबाफारियाव मंगलियान दालाय आफाद आरो बर' बाजार दालाय आफादा गेलेगोन। लोगोसे बिजनि दख'र एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर मिजिं दैमारिया मंगलियान ओनसोलनि सानसुमै रायजो राजाफोर आरो गासै बिजनि ओनसोलनि सानसुमै जोलुर नायनो मोजां मोनग्राफोरखौ 7 साननि थाखाय खुंनो लानाय बिजनि दख'र एबसुनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायाव मदद होफैनो थाखाय खावलायदों। खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड फुलि गासैनिसिमबो खुलुमनाय सिनाय बावहरनाय जाबाय। नैबे जे चिरां बिजनिनि सिङाव थानाय नैबे जे मंगलियान औवाबारि गेलेग्रा फोथाराव बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय खुंफुंनो बिथांमोना थाग थियारि जागासिनो दङ। बे जायगायाव आं दंफैयो आरो लोगोसे मिथिनो नाजागोन जे नैबे जे मंगलियान दालाय एबसुनि सिङाव थानाय औवाबारि गेलेग्रा फोथाराव बिथांमोना माबायदि मेहेरगोनां हाबाफारि खुंनो साखाफारा जादों आरो दिनैसिम बिथांमोना जे माबायदि थागथियारि जाखो आरो फैबाय थानाय जे गेलेनाय बादायलायनाय बेखौ माबायदि खुंफुंनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों बेनि बागै जों मिथिनो हागोन। बे समाव आंजों लोगोसे दङ बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारि। बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे फैबाय थानाय जे 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बेयो माबायदि खुलुमबाय गिबियावनो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज थामहिनबा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे आयदानि सिङाव जोंहा बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 22थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी बे इन्टार इउनिट जायो 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि। दा बियो देग्लाय 2025 मायथाइनि थाखाय जोङो बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मंगलियान दालाय एबसुनि सिङाव थानाय औवाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव बे गेवलां फोथाराव जोङो सप्तासे थामहिनबा 7 सान फैबाय थानाय जुलाइ दाननि 20 अक्ट'निफ्राय लानानै जुलाइ दाननि 22 अक्ट'सिम गासै 7 सान जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन। जोंहा अपेनिं हिसाबै फैगौ 20 जुलाइ खालि जागोन 1 रिंगानिफ्राय जों जागायगोन आरो फाइनालाबो बिदिनो जागोन। जोङो खेलाखौ थाइसेट हिसाबै बा फिक्सार हिसाबै जोङो अपेनिं खालि मोनसे बेनि उनाव फाइनाल खालि मोनसे बाखि जे जोंनि सानबा गेजेराव बेयाव जोङो सानफ्रोमबो मोननै बेबायदि हाबाफारि खुंलांनाय जोङो थाम थिम खालामगासिनो दङ आरो जोंहा प्रिपारेसन हिसाबै फोथारनि साखाफारा बे फ्राय जाबाय। जों मैया रलार खालामबाय। दा बेवहाय जोङो प्राइज मानि हिसाबै जोंहा चेम्पियनशिप जे 22थि बड'लेण्ड मास्टार्स ट्रफिनि जे चेम्पियनशिपनि जे प्राइज मानि बेखौ जोङो 15,000 आरो गंसे ट्रफि लोगोसेयैनो रानार्स आपआव जोंहा 10,000 आरो गंसे ट्रफि आरो बेस्ट प्लेयारनि थाखाय जोंहा 1,000 आरो गंसे ट्रफि जोङो बेजों बान्थाखौ गथायनाय जायो। लोगोसेनो मोनफ्रोमबो खेलायाव जोङो बय अफ दा मेट्च 500 रां आरो आर'नाइ गांसेजों जोङो बरायनानै लानाय जायो। बेखिनि दा जोंनि प्रिपारेसना सोलिगासिनो दङ। आङो बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों बिजनि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जे जोंनि फैबाय थानाय जे फुटबल बेवहाय जोंनि बिजनि ओनसोलनि गासै सानसुमै फोरोंगिरि समाज दैदेनगिरि गासै गुबुन गुबुन माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसेयैनो जोंनि गासै ओनसोलनि गामि आफादफोर जोंहा क्लाबफोर दं। बे गासै गामि आफादफोरनि क्लाबफोर गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनाबो जोंनि बे गेलेथिलियाव फैनानै जोंखौ मदद खालामफैयो आरो बेजों लोगोसेनो रायजो राजा बिथांमोनसिम खावलायनो लुबैदों जायफोर बिथांमोना फुटबल अनसायगिरि फुटबलखौ मोजां मोनग्रा जाहाथे बयबो जोंनि इयुन जोलैखौ गोजौ लामा फारसे लांनायनि जे थांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेनि सिङाव जोङो फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ जोङो फुटबलनि फोथाराव गुबुन गुबुन गेलेनायनि फोथाराव लोगोसेनो हारिमु बिथिं फारसे जोङो बिथांमोननो प्लेटफर्म होनानै गेलेनायनि बायदि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेबायदि जों लाबोबाय थादों। थिग बिदिनो जोंनि 22थि बड'लेण्ड मुंख्लं जे ट्रफि बेयो देग्लाय जोबोद साबना हानाय जालांगोन। दा बेनिखायनो जाहाथे बयबो लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिखौ मदद खालामफैयो आरो जोंनि इयुन लाइमोनफोरखौ जोङो मोजां लामा लांनायाव मोजां फारसे लांनायाव जाहाथे बयबो जोंखौ मदद खालामो। आं बयनिसिमबो खावलायनायखौ दोनबाय। गोजोन्थों।